लोगोफोर दिनै फुङावनो बागानाव फैबाय गेलेनानै जिं जिंनिया मानो थाब लावसिनो अक्सिजेन बारासो मोनो ना मायो जिं जिंनिया गोलाव गोलावसिन जाबाय ओमफ्राय बैथिंनिया खाजायाखैनो हनै गयाबो नै बुंहांसिगोनानो एकदम बुदां जाबाय थाफैनो मोजां मोनखायो गोथांनो थान्दा मोनफैलै गोसोखौबो सान्दुंबो गैया जेबो गैया साना ओंखारथ'वाखै बिथिं लामाया बेयाव थाइजौ फिथाइ थाइदोंमोन गुनाजों खाखोलायनानै दोनदोंमोन आं ओइखौ जै सोरबा खाना लांजोब्बाय गैला रायाखैनोमोन थाइजौआनो देग्लायसो फार्स्ट फिथाइया थाजेनदोंमोन थांनाय बोसोराव थाइदोंबाबो थायाखैमोन देग्लाय बुरजामोन थादोंमोन गैला आरो बे हा नांलायनाय गोनांखाय आं बेखौ दालायखौ बै दालायखौ खाखाना दोनदोंमोन आं बेखौ गुनाजों बेनि गुनाया खाखोलायना दोनदोंमोन आं गैला ओमफ्राय सोर लोखि साराया खाना लांजोबखो ओइथिंबो फांसे दं बै फाथै बायदि नुहुरनाय बे फाथै बायदि नुहुरनाया मस्ला बिथिंना गोखैसो आरो ओमफ्राय नैबेलायानो मोजांमोन आरो मोनबा जानो गयसो गायला जोबना होबाय आं गोबोरखि होबा बिराद मोजां जायो गोसोम जाजोबो सापाता फुरा गोसोम फोसाबाखै हाग्रा गोजा आगर दंफाङाव माबा नुदोंना हनै नै प्लास्टिक बासथाबजोबनाय प्लास्टिक बथल उल्था उल्था मुलि सोनाय गोजा बे आगरा